मिरु एबसुनि 57थि बोसोरसालि जथुमा जानानै मैयानिफ्राय लानानै सानब्रैनि हाबाफारि 13, 14, 15, 16 सानब्रै बे सानसे जानानै थांबाय। दिनै सेकेन्ड डे बे प्रग्रामावनो जोंबो नुजाफैलायबाय नै, ओमफ्राय बेखौनो एसे शेयार खालामनो होननानै नुजाफैलायबाय लोगोफोर। दा थाबायगासिनो प्रग्राम फारसे सौहैहां जागासिनो, ओमफ्राय बेखौनो शेयार खालामसैलाय, देखायनोसैलाय आङो माबायदि जादों आरो मा दं बेफोरखौनो नायलांबाय थाबानो जालायबाय लोगोफोर। आसा खालामो भिडिअखौ बयबो जोबजासे नायगोन होननानै। आंजों दङ नै लोगो गबिन। फंनैसो बुंदो, मा बुङो बे प्रग्रामाव फैनायनि गेजेरजों? मानि थाखाय फैदों? आहाबो गगा मोननाया मैया फैनो हायाखै। माने देहाया एसे प्रब्लेम नालाय गगानि थाखाय। गगा मोननानै मैयाबो नुजाफैनो हायाखै आङो जाजेननाय प्रग्रामावनो। बिराद नै गाराङानो जाया मुलि जानानैसो खस्थ' मस्थ' फैनांबाय। फरायसाफोरखौ लाबोनांदों, बेनि थाखाय फैनांगौ गोनां जाबाय। ओरै जोंनि एरियानि जा स्कुलनि फरायसाफोर दं बेसोरखौ लाबोजोब्बाय प्रग्रामखौ जाफुंहोनो थाखाय। ओमफ्राय लैहोर फैदों दाब जायगानि फरायसाफोर। दा नायलांबाय थादो, नुलांबाय थाखागोन लोगोफोर, नायबाय थाबानो जाबाय। गोगोम दावराव। सरि ओमफ्राय उनाव बबे गारियाव सिनायफैना सरि होगोन बर'हा गाना ओमफ्राय सौफैजेनबाय जायगायाव, बयबो लैहोर थाबायदों। बिराद गिदिर प्रग्रामा मिरुनि। मेन गेटआ बेनो। लास्ट 16 तारिखआव गेवलां मेल जागोन। नायदो मेन गेटखौ बेनो, माबायदि जादों, माबायदि समायदों। मेन स्टेज प्रग्राम फारसे लाइन थाबायगासिनो बयबो।
ओरैबायदि मानसि जादों जोंना मानसिया बबा थालाजोबखो आन्दायलाजोब्बायसो लाबो जोंनो गोजोन्थों जोंनि रोंगौथि गियानजों दतमा बिसुं बेखेवना होनाय बे सिङाव हाबहैनायसै हाबनो मोना मोना जाखो टिकेटसो लानांगोनदां दखानफोर नैबाव उन्दैफोरखौ एसे गाखोफैनो होनो हागोन खुसि जानायनि ओरैहाय गग्लस बुरै अखा हायैखायनो बिराद हाद्रि Held in the sacred birthplace of Bodhagama Pinnath Brahma, whose luminous vision continues to inspire generations. The declaration of March 31 as Student Day beautifully honors Bodhava's enduring legacy. Since 1967, all Bodha Student Union has illuminated paths to knowledge, championing education, community rights, and regional prosperity. Paneri College Malgana Principal Abesamo जोंनि मा दं बहाय नायनि एसे साइन्स एक्जिबिशन फै एसे गिदिंनि दिन्थिफुंनाय हाबाफारि अरे अखाफोराव थांनो हागोन हनै बेजों
माने बे जिया खामानि जाहैबाय बे अरनि गुदियावहाय गोजाननिखौ नाया आरोना गोजाननिखौ नाया गोजानाव बिबाय आरोना बेनिखायनो जों बेखौ बिदि नालाय जों बेखौ बिदि खालामबाबो बे जिया खामा आरोना नाथाय जों बेखौहाय दरै लाबाय थायोबा बे जिया खामगोन मिथिबाय दा खालामनाय खालामफैनो खालामनाय सिर्फिया jadi खालामनाय खामा मोजां खालाम भिडिअ दे हाबनो नागिरबानो एलार्म चाइना नेवी एयरफोर्स है वो एयर डिफेंस के लिए रडार यूज करते हैं पर रडार का एक कमी है कि वो सिर्फ मतलब स्काई को है उसमें किसी भी चीज़ को डिटेक्ट कर सकते हैं और वो पानी में कर नहीं सकते तो पानी में सिर्फ अटैक हो सकता है ना किसी भी देश पर तो पानी में कुछ चीज़ को डिटेक्ट करने के लिए हमने सोनार बनाया यूज करते हैं सोनार यूज करते हैं मानसिया नामा बिलाय मोजाङा बिलाय माबायदि माथो बेनि नामा स्नेल मा होनदों स्नेल पिस बिनि नामा सी हर्स सी हर्स बिलाय mana बिलाय बेनि नामा ब्लैक लामाखौ बावदों ओरैबायदि मानसि महराथ' नायजाखाला हाद्रिजों बुंफबजोब्बाय जोंहा स्टुडेन्ट बेंना लाबोनाया मेंग्लिजोब्बाय गबिनजाजों जाला जों गैला मेंजोब्बाय ओमफ्राय मानसिफ्राबो नै रमायजोब्बाय नै थांनांसिगौ ओमफ्राय मानसिफ्रा बहा दंलाहैजोबो फोरसा फोरसि जोबसै ओरैबायदि सुमसु थुमसु लुबायलाजोब्बाय जाला स्टुडेन्टफोर बेंना लाबोनाया दासो जादों दाव ओरै थांजोबनानै ओरै डाइरेक्ट थांसै जाला बासनि बास थांफिनसिगोन स्टुडेन्टफोरखौ लानानै न' फारसे ओरैबायदि आथिं रुबायजोब्बाय मेंग्लिजोब्बाय जाला अ दंबावो गोनदां थांलाय सिङाव हाबना नायलाय जोंना बासआ बेनो लरायजोबखाबाय दा जाला आथिं रुबायजोब्बाय आयौ थैगोनलै बेबायदि खस्थ' लानांगौबा बेंनानै लाबोनांगौआलाय मा मुलि बास गंसेखौ सानैजों